नैबे माहाजोनाव दंफां लालायबाय जों आरोबाव माहाजोननि नार्सारियाव नैबेखौ लालि लाबाय ओमफ्राय नैबे खागजि लेबु ना मा होनो ना मा होनदों ए ओमफ्राय नैबे नारेंगल बेखौ मोनसे लाबाय बेखौ मोनसे लाबाय ओमफ्राय नैबे फांबा ने सयदाल आंना सयदाल जाबाय ने होद नों देन्जारखौ मोनबायलै ओइ नांगौबा लांफै नै हाइब्रिद गय मोनो हाइब्रिद सुमांगाला जेबो गोनो गोथो जानांला दा माने जोंनि लकेलाथ' दा बिदि फुलि खालामजाथ'वा औ माने दासो जोंनिया हाननानैहाय बानायनाय जायो आरोना दा बिदि गाजा बेरनाय नैबे कर्नाटकायाव बांसिन गायो बेफोरखौ कर्नाटका केरेलायाव ओमफ्राय नै उग्रु मोनजोबोलै नै नारियाल ओमफ्राय नै मा होनदोंमोनलाय बे कमालालि ए ओमफ्राय नै नैबे महागनि दं ओमफ्राय ओइ नै मालयेसिया साल लालि जाहैबाय हनै साम्फा बायदिसिना थाइजौ दंजोबोलै अनेक भेराइटिनि ओमफ्राय नै सिगुन दं गाम्बारि दं ओरै गय थाबाय लकेल ओमफ्राय ओरै कक' थाबाय कक' ओमफ्राय ओरै लाल चन्दन बगा चन्दन थाबाय ओमफ्राय नै ओरै बिबारफोर अनेक दङ नांगौबा लांफै ग्राहामपुर आमटेका आमलायगुरियाव चिरां डिस्ट्रिक्ट निसिमा आन्सलिक नै लिसु थाबाय ओरै सुमफ्राम 12 मास सुमफ्रामबो दङनो 12 मास थाइजौबो दं ओमफ्राय वाटार आपेल दे मोनजोबो एभाकाड'आथ' बहुद दामलै दस्राफ्राव माकादामिया दं रामबुटान दं ओमफ्राय नै गुबुन गुबुन जाथोनि दं मोनजोबोलै बैग्रि बायदिसिना खान्थाल मालयेसिया बायदिसिना औ दंजोबो फै जों दहाय गायखांखाबाय माखासे ओमफ्राय दा थोदेरनिखाय लांफैदों आरोखि औ गोजोननाय थाबाय लांफैनायनि थाखाय औ आरो नायगिरि बिथांमोनाबो भिडिअखौ माने सापर्ट खालामलांबाय था नायबाय था माने जाहाथे माने ग्रथ जालाङो आरोना माने नोंसिनि माने नायगिरिफोरनि सापर्टजोंहाय बांसिन इनक्रिज जानानैहाय माने मोजां भिडिअ लाबोनो हायो नोंनावबो फैनो थिनहरदो आंबो खावलायबाय माने सोरबाफोर बिफां गायनो गोसो गुदुं दङब्ला नोंथांमोना आदा निसान बरगयारिनि इउटुब चेनेलनि दारैहाय माने फैनानै माने लांफैनो हागोन आरोना बेयाव फेसबुकफ्रावबो मेसेज खालामनानै नाम्बारफोरखौ लानो हायो इउटुबावथ' दंखायो ओमफ्राय फेसबुकआवबो दङ कन्टेक्ट नाम्बार जे गयारि नार्सारि होननाय भिडिअ दंखायो नोंथांमोना नांगौब्ला बेयाव थांनानै कन्टेक्ट खालामबानो जाबाय ने